खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 अक्ट'बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ साननायफोरा गुबुननिजों गोरोबनाय नङा देहाया मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ गोबां खामानियाव मुखुब थानांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नखराव एना एनि फैनो हागौ गोसोआव जिंगाया बांगोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन जेरावबो गोजोननाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन बेफार फालांगियाव मोजां नङा खहा जानो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजां थानाय नङा समाजाव मान मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ हारसिं आरो दरसि मोनगोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन सांग्रां जानाया गाहाम आरो गोसोखौ हमथानाया गाहाम कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियावबो मोजां नङा देहाया दिनै मोजां थानाय नङा गगा एबा बायदि रोखोमनि बेरामजों खस्थ' मोननो हागौ गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियावबो मोजां नङा देहाया मोजाङै थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन मानहानि जानांनो हागौ सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन गोसोनि साननाया जाफुंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजां थागोन नखराव मोजां नङा अनलायनायनि आंखाल जागोन फरायसाफ्रा फरायनायाव बानाय फैगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां धोन खामायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां
सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गोनो गोथो मोनगोन। सोरबाया खहा खालामनो नाजागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सोरबाया गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।